Iksan थांदो दैयानो खहायजोब्बाय लामायाबो सरखार बायलांबाय सरखारा बायाखै आइलेण्ड जाना दं गुड मर्निं लोगोफोर हेल' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय बेसेबा गोबावनि उनाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जों गामिया बांद्राय अखा हानायनि थाखाय माबायदि जानानै दं आं नोंथांमोननो देखायगोन आरोना बिदिब्ला जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै जोंहा आदानि फिसाजोखौ बालायना नायनो फैदों आरोना दैखौ बिदिब्ला जों दा भिडिअखौ जागायनोसै दै नायनो फैदो हामा दै नायनो फैदो नामा होनदो दाला खिग्रा खिग्रि बेलायदो गामिनि अबस्थाया लोमबाय लोमजोब्बाय दिसुन मावखिगोन दा मावखिगोन लोमाखै नै बारि मा खालामजोब्बाय जानाव खिलायगोन बिसोरो जाना लोमाखै जानाव खिलायगोन खोमा गामियानो लोमजोब्बाय नै अखायानो गाराबा गाब्र'नांगोन मादै ना होदोंमोन बायसा होआखै खोमालै नोंसानाव माबा मा ना होदों होन्दोंमोन रुपसान्दा ओइनो मोनगोनानो मुस्रि साबाय पाग्ला जादों मोनायाव इमान हादो थब्ल'ना खारना हामदोलै माथ' ओइ खुलुंजों ओंखारलांसैब्रा ओरैहाय आंनिया गारिया माखै दिहुनगोन दिनै साहाखै गामियानो लोमजोब्बाय नै दाखालिसो अन्थाइ गारनाया गैला दिसुन बेखिनिया अन्थाइया थांजोब्बाय नै इसानि न'आव लोमजोब्बाय नै डेन्जार दैबाना जाखादों ओइ लामायाबा लोमजोबदों आरो एबार दिनैबो ओइलाय थांगोन दै अखा हाबाय थानाय गोबा सिं जाना दंखायो बाजै मावखिगोन ओंखाम संनो मोनाखै नै बाजैया ओंखाम संनो मोननायखौनो मालाय दैयाव न'आव हाबदो दैया ओंखाम संलायनो मोनाखैनो अखा बांद्राय हानायनि थाखाय आरो न'खरसे ओरैबायदि दं दा मा अबस्था जाना दं दा देखायगोन नोंथांमोननो दा जोंनि लामाखौ नायना फैग्रोनि आरोना दैमा ओइयावथ' ओइयाव मा अबस्थालै मा साबदों mana iya गिदिरा गिरगा नामा साला पाग्ला जादों गारिखौ गेटार मोनदों ना जेखै हाय इखिजान थांदो दैयानो खहायजोब्बाय लामायाबो सरखार बायलांबाय सरखारा बायाखै दिसुन लामाया पाग्ला जादों गुफुर बिलोआनोसै सार सातथासो जाबाय खोमा नै ओइलाय माया ओइयो थांनो
नानिखौ लाबोफादोंमोन आरोना ओमफ्राय आइमोना ना हरदों नालाय ना हरनायाव गारबोबाय बाजैमोनजों ओमफ्राय ससे फैलायबाय जों नोंथांमोननो देखायनो थाखाय लामायानो लोमलांजोबदो आरोना जोंना दैमा नोंसा मा खिगोन दिनै गोजाव गोजाव खारबाय थाबालाय ओरैनो अरे अ सोरथोमोन गासै नोंसानियाथ' फख्रिया लोमबायलै मा खिगोन नों दा दे मा खिगोन हा नङा प्लास्टिकआव सोना गारगोन नामा जों गामिनि एबार बोसोरनि अबस्था आरोना लोगोफोर बेसेबा बोसोर आगोलाव खनसे जाखांबाय बेबायदि दैबाना ओमफ्राय एबारबो जाबाय बांद्राय अखा हाबाय थाबा जायो आरोना जायगायालाय बारा गोथौ नङा थेवब्लाबो दै खारनो लामा गैबाङा नायलांबाय थादो लोगोफोर देखायलांबाय थादो नाला दैखौ दैबाना दैबाना ओइ सिमलाखैबो लोमदोआनो मथा मथि ini kok habis nama le? Atau mi amar bujab jab deh mat? Ya tuh nih ini dia. Dia baru baru. Aisna, hangsai. Nasa deh model lagi. Lagau. Bujab mana kau ini bujab mana kau? मैया बाल्थिंबो मोनदों नामाथ' भाइरेल जादो गामियाव बाल्थिंब्रै गाहाम थिखांबा भाइरेल जाखागोनखा ओमफ्राय आथिंजों गाथाबलायनाय नामा नामा खादै बोथिया गोजाखा बेखिनियानो फुंनिफ्राय नामा ना फानबाय जों गामियाव न'खरसे न'खरा बोरै लोमना दं दैजों अबस्थाया दै थांग्रा लामा गैया हा खोनायाखै अ आइलेण्ड जाना दं Berapa? Dolongan. Nuah apa kau dia? Jangan nyala lompat kayak dia lepas. Itu nyala gerzau. Senang ini mencuba.
थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय